आंना आबाया नाजों गेलेदों दैसाया दाबो बे खनायावनो दङ ओंखाम संग्रायाव हाबा नों नाजों गेलेदों आबा नाजों मा बियो आबा मा जिनिस ना जोंहा दैसाया ना लाखिबाथाय नाजों गेलेग्रोथारो एसे जे जे बाबा aduh ada abainya non ada baba deh abainya non ada abai say sini non ada abainya huna jasmai tamlang deh iya tahu kolonis tahu ayo raga ya ayo akasih kublai lagi raga ya bu tahu kai kolonis tahu deh kurang tahu ayo di kurang tahu bawa tahu tahu abisnya tahu namun ini raga jenuh di sini nak tahu tahu ayo raga nih le nadang namun ini tahu mani muni berkandung najinya mani muni karena nih sana sehai ku kamandang zina boibe ayo boleh kisah hasra mengedang jinisa ayo kadai deng setara kenapa dah ayo bocah kan aku sih manusia berzana jauh moजां kan गिदिर mani muni गिदिर ओमफ्राय mani muni फिसाबो दङ नै जायैया गोबावथारसै ayo ayo अबाव दंबावथाय खांसिंसा नागिरहैनांबाय बेयाव ओइ खांसिंसाखौ खानांगौ एसे खांसिंसा नै उसुमायाबो नै नोंसोरनि उसुमायानो गैया ओमफ्राय बेखौ होनांगौ आरो जा खदै गारजोब्बाय सासेबावनो आब' थांदों दा आब' दखानाव थांदों होनदां मेगि लायदों बियो मेगि उसुमाया नै न'आवनो जा दं बेखौनो नायसै जि मोजां उसुमै मेजेरा मेजेराथाय बेयो उसुमै गिदिर जारसो गिदिर दांग्राथार जागोन ना जाया फिथाइखौबो एसे होनांगौ मेजेरनायनि होनबासो मेजेरो लेवारसो थाखो ना मागोन जाखोबा गगा मोननायफ्राव बिदि फुदुंनानै लोंबा जा मोजां जायो गगा मोननाया स्रां थांलायलायखायोहाय सयथि जाबायहाय थोबाय सिबाबो जाबाय नै मानि मुनि लानानै मामाखौ दांलायहोदों ना माबा जाबदों जेबो जाबाखै माथो थुथुखाबामोन दहाय माथो सांखि खोदा tahu lokal je. Adi haba adi. Birat moजां गोदौबाय आरोना ओमफ्राय नै मैगंखौ होसिगोन आरोना एबार ओहै खानायजों थाबा थैखागोनहाय दा ओहै जाबाय थिगसे गोदौ होबावसै आरोना बेखौ गोथाव जानायनि दुन्दिया बामब्राम बामब्रामसो होलांबाय सामब्राम बिलाइ होखालायबाय आरोना थिगसे गोदौदो
होमबानो बानलु गोसा होनानै जानोसै बामब्राम होलांबाय आहासो सामब्रामनो उन्दैया बेखौ जायालाय बाल जायैनि नै बेनो अलदरजों आरे माबा अलकफिजों दाउजों एवबाय जारलासो गथ'फोर थाबाथाय ओमफ्राय आयु दैसाया अर सायदों सावखांबाय ओरैनो जानो ना पियास लगायनो मादि जाबाव ओरैनो जादो सावखां बेल' हाला मोनसेल' जादों ओरै लगायना लाबोदे आं बानलुजों गोथाव बानलु एसे अमा सावनाय बाय खनायाव गारसनत अमा सावनाय जानोसै आरोना नै पियास दरसे होनोसै नै ओमफ्राय बानलु थाइसे सिफ्लेनोसै जाखां लोखां ओंखाम संग्राखौ आराम सिबनानै सुनानै दोनस्रांजोब्बायना आङो थोरसिबो सुखांबाय गासिबो गेस हगारस्रांबाय बिदि दोनोबालायनो लोखिया रागा जोङा जाहैदों आरामनो मालाय नोंबो मैया फिसालाखौ जि मोजां फुथुबाय आरोना आंखौ थोरसि सुनाय नुनानै बेसारा मा रियेला आनजानो रिल भिडिअ लङाबो जायोलै जाम्बा